ददेनि फिसा गोदान नायनो थांगोन जों आखाइ खालि थांनोसै होमबा जेबो लाथारला औ लानोथ' नांगौमोन दा हौवासा ना हिनजावसा बेखौबो जों मिथियाना बोरै लाना थांगोन औ बेबो नंगौथ' आरो बेबो हौवासा ना हिनजावसा मोनथियाब्रा मा लानानै थांलाबायबाबो जानाय नङाना उनाव फैनोसै दे दा बिदिनो जास्ट खबर लानानै नायनानै फैनोसै आच्छा ओमफ्राय गोमथाया एक्सिडेन्ट जादों होननानै बुंदोंमोन ना हामबायना हामाखैनो खबर लायाखै नोङो ओहो आं खबरखौनो लानो मोनाखै दे सिगांग्रो ददेखौ नायनानै फैनोसै बिनि उनाव गोमथाम माहानाव हाबनानै फैनोसै बिहामजोफोरालाय बहाबा थांनो नागिरदों ना माथो औ आयै ददे लाहा फिसा मोनबायनो बेखौनो हस्पिटालसिम थांनानै फैनि र' औहाय बेसेरा गथ'आ मोजांथारमोन खबरखौनो लानाय जाथाराखै थां थां नुजाना फै उन्दुदोंसो ना माथो ददेयालाय उन्दुदोंसो ना माथो ओमफ्राय लोगोआव बिसोर रावबो गैया नामा ददे नै आं फैदोंमोन हो ए नोंसोरसो मानोथो फैदों ददे नों दुखु मोननानै दङ ना खोनासंलाय ददे सरि ना सोरबाखि लोगोखौ बोराबना थानो हायो नामा ओहो आंलाय नोंसोरखौलाय मानोथो दुखु मोनलाबायनांगौ दुखुबो मोनाखै गाज्रिबो मोनाखै जेबो मोनाखै आं ददे नों आंनि दाखालिनि बुंनाय रावखौनो गाज्रि मोननानै दङ ना ओइ ददे सरिहाय बै समाव आंनि खर'नि मेलेमानो खामानि होआखैमोन बिथिं फिसाजोनि दावराव बिथिं अलंबारनि जोमैनि फाथैलाय बिसिलायनायनि दावराव न'खराव हांगोमायानो हांगोमा बबेथिं मा खालामनो जेबो खामानियानो होआखैमोन दे सारामस्रि जेबो नङासै नोंसोरखौ फैनोसो आं दुखु मोननानै दङमोन नोंसोरो फैबाय दा आं गोजोनबाय ओमफ्राय ददे नों बेयाव हारसिं रावबो गैया नामा आरो बहाथो आलासि गोदाना औ ददे जों नोंसानि आलासि गोदानखौसो नायनो फैदोंमोन बहाथो आलासि गोदानालाय बहा सिखोमानानै दोनदों औ सारांस्रि आरो देरहा गसाइनि अननायाव आं मोजाङैनो मोजां फिसा जोनोम होनो हाबाय औ हौवासा मोनखो देलाय नोंसोर हौवा आरो हिनजाव सानैया नोंसोरनि आन्दाजआ बुंलाय आंनि फिसाया हौवासा ना हिनजावसा देलाय नों बुंग्रोलाय मा जागोन आंनि बायदिब्ला मा जाथावगौलै मा जाथावगौ आंनि बायदिब्ला हौवासा ना हिनजावसा ना हौवासा र' जुदि आं बुंनो हायोब्ला नों मा होगोन होनाय होयिनि खोथाया उनाव देना आं फिसा जोनोम होदों आंसो नोंसोरनो होनांगौ ना नोंसोरसो आंनो होनांगौमोन हो देना बुंदो गोख्रै हौवासा ना हिनजावसा नोंनि गोसोआव मा सानदों आंनि बायदिब्ला मा जाथावगौ नों मानसियाथ' बारा हामाखैमोन आंनि आन्दाजावबा नोंखौ नायनानै हिनजावसा ओमफ्राय सोरांसै नोंलाय मा बुङो दे मा जाथावगौ हौवासा नंगौना आंनि बुंनाया जादोंना दे सोरांस्रिनिया जाबाय मा बिदिबा नों हौवा फिसा जोनोम होबाय औ आं हौवा फिसा मोनबाय हामथारबाय दे आंनिया हिनजाव फिसा नोंनिया हौवा फिसा मिलायथारबाय दे मोजांथ' जाबायमोन नाथाय आंनि फिसाया गोबां दुरबलमोन आइसि रुमावसो दङ माला रिलिज होगोन बेखौ आं मिथिया आखायावबो थाखा फैसा जोबोद खम मा बुंबावनो सोरांस्रि निखावरि खाफालनि संसार गसाइनि खाफालखौ मानो बिदि लिरनानै होखो सासे बिमा जानो हाबायमोन आं नाथाय ओइ खोनादों दे नों फिसा हौवा सारि जाहोबाय एसेबां मोजां खबराव आरो नों मानो गाबबावखो मा नों हौवासा फिसा लुबैयाखैमोन नामा हो मानो गाबदों नों मा बुंनो सारांस्रि आखायाव थाखा फैसाबो बारा गैयामोन फिसाखौ आइसि रुमाव दोनदों बेबो प्राइभेट हस्पिटाल दा बेसेबांबा लाख थाखा नांगौनो आरो जुदि थाखा फैसा गैयाबा बिसोरो आंनि फिसाखौ आइसि रुमाव दोननाय नङा आरो आंनि फिसालाया आइसि रुमाव थायाब्ला बेखौ बासायनो गोब्राब होननानै बुंदों मा दे बेबायदिसो जाखोमादों होनबा ओमफ्राय मिजिङालाय बहा थांखो
दङदां बिसोरो बिमा फिसा बाहेरायाव जिरायनानै दङदां बिसोरबो सिन्थायाव गोग्लैनानै दङ आरो मिजिङाथ' जोबोद खर' गरम जानानै दङ बबेयाव थाखा फैसा मोनगोन सोर होस'गोन फिसालानि जिउखौ बासायनो हागोन ना हाया जोबोद खैफोदाव दङ मानोथो एसेबां सिन्था जाखो नोंसोरो नोंनि बिबोनां दावखालाहानोथ' एसेबां थाखा गोनां मानसि बिसोरनिफ्राय एसेसो बिथ'ना बेनोथ' सानदोंमोन हनै माथो गोमथानि एक्सिडेन्ट जानायावनो गोबां थाखा थांबायनो बिसाबो नंगौना नङा ना बिजानो गिनानैसो सिगां बिदि बुंग्रोखाबाय गावसानि न'खरावनो खैफोद हादों हनै दाखाल बावैसो जोबदों दा बे समाव माबोरै थाखा फैसा बिहैनो बिसोरनावबाबोलाय ओइ दरे नों बारा सिन्था खालामनो नाङा दे नों उन्दुनानै थाथ'दो जों दायो थांथ'नोसै दे जों गाबोन फैफिनगोन औ दे नाथाय नोंसोर आंनि फिसाखौसो नायनो फैदोंमोन नुवासै गाज्रि दामोनसै दे आरो आंखौ नायफैनायनि थाखाय थेंक इउ सोरांस्रि दे जाबाय दे नों उन्दुना थादो ओइ साबिफा दरेखौ जोबोद दुखु मोनखाबायहाय आङो जे गाबनो ओंखारफादोंमोन बेनोथ' जाबाय दा एसेबां थाखा बहा मोनगोन बिसोरो जोंनियावबो थाखा फैसा गैया थाखा फैसा थानायबालाय एसेसो सहाय होफानो हागौमोन बिसोरा नङा सोरांस्रि जों माबा मोनसेब्लाबो खालामनो नांथारगोन सानसे समाव जोंनोबोथ' नांगोन ना जोंनि जिउआवबोथ' खैफोद फैगोन ना मानसिखौ मानसिनि समाव खैफोदनि समाव हेफाजाब होब्लासो जोंनिबो खैफोदनि समाव जोंबो गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन बेथ' नंगौ आरो मानसिखौ खैफोदाव नुयोबाथ' सहाय खालामनो गोनांथार बेथ' नंगौ दा सहाय खालामनोब्लाबोलाय बबेनिफ्राय मा खालामनो जोंहाबोथ' जेबोआनो गैयाना आंनि गोसोआनो मानियाखै माबा नङा माबा मोनसेब्लाबो खालामना जों बिसोरखौ सहाय होनो नांथारगोन बुजिदों देहा दा हनै आंनि बेथनाबोथ' थोहैयानो न'खरनि संख्रि फानलु बायदि खरसायावनो थांजोबखायो आरो एसा फिसानि हस्टेलावनो हैबाय थाखानाङो थोआनो मा खालामनो खोनासंनाय सोरांस्रि हाबा जाखांनायनि उननिफ्रायनो आं नोंनियाव दिनैसिम जेबो बियाखै दिनै मोनसे नोंनियाव बिनो थांगासिनो नों होगोन ना बुंग्रोलाय ददियाबोथ' नोंनि लोगो आरो मिजिङाबोथ' आंनि लोगोजों लोगो सहाय होआबा सोर होबावनो बेनिखायनो नोङो प्लिज सोरांस्रि हाबानि समाव नोंनो आइया गोदोनानि खोमानि गन्थंनि आखाइनि मा सना होदोंमोन नाखाफुल खेरा माला मा होदोंमोन नों गासैखौबो फानदो बेसे मोनो बेसे मोना आरो बे गासै फाननानै मोननाय थाखाखौ नोङो ददेनो होफैदो जागोन ना मा सना फाननानै आं होनो आंथ' बे सनाखौ देनां इसानि हाबानि थाखायसो दोनदोंमोन ना बाद होदो सोरांस्रि नों आंनि बुंनाय बायदिल' मानिदो औ जागोन दे नों बुंनाय बायदिनो आं गाबोन आंनि गासै दंनाय माने सना रुफा फानहैनानै आङो ददेनि फिसानि जिउखौ बासायथारगोन ओइ माथो हनै जोमै फैगासिनोहाय स्रिथा फंसेबो शब्द दालायलाय थौदो थांसै गोदो न' गंसेयावनो थाबोनाय जाबोनाय दिनै मा जाखो गावबा गाव जाजोब्बाय आं दिनै बबेयाव दं गावखौनो हमनो हायाखै आं दिनै बबेयाव दङ सोरगोआव ना नरगाव बे बुहुमाव सोर दं गैया रावबो गैया बे बुहुमाव मानो गैया बे बुहुमाव रावबो संसाराव बुहुमाव आथिं होनो जायगा गैला सुबुंफोरा मानसिफोरा माराम जाखबनानै दङ थेवबो दिनै आंनि जिउआव रावबो गैला थै आंलाय दायो मानोथो सिन्था खालामबाय थाखो बेफोरखौलाय आंलाय फाथैलाय बिसिलायखाबाय माथो अलंबारजों अलंबार अलंबार बिखा बिख्लो गोरबो मेलेम बिबु बिला गासैयावबो अलंबार दंमोन अलंबार नाथायथ' अलंबारा बहा थांखो
अलंबारखौ सिनायबावो जानो सिनायलाथ' थै बेबादा बबेयाव दङ मा खालामदों थै आंबो आरो बेजों गारलायखांनायनि उनावलाय आरो बिनि खोथाखौलाय मानोथो सानबाय थाखो आयु बे मानसियालाय फाग्लिसो जाबायदां मा दहायनिफ्रायनो हारसिं जिरायनानै रायलायगासिनो ना सोरबाफोरसो दङ ओहो गैयाथ' रावखौबो नुवाखै हारसिंसो ना बेलाय फाग्लिसो जाबाय हौवाजों फाथैलाय बिसि लायनानै सोरबा सोरबा फाथैलाय बिसिखांलायनायनि उनाव हौवाफ्रा हिन्जावफ्रा फाग्ला फाग्लि जायोना खोनायोमोनहाय ना बेबो फाग्लिसो जाबाय रावबो गैया माथो खाथियाव ना मोदायजोंसो रायलायलाबायदोंहाय बेलाय दा बबेयाव थांनो मा खालामहैनो जेब्ला थोजासे दङमोन जिउआव बिमा बिफा दङमोन बिहा बिखुनजो दङमोन फिसाय दङमोन बियादै दङमोन गावनि थैनि फिसाला सासे दङमोन बिजावजालि दङमोन जेब्ला गासैबो दङमोन बै समाव रावखौबो सिनायनो रोङाखैमोन आं दंब्लाबो गैया बायदिमोन दा रावबो गैला दासो मानोबा हारसिं मोनदों दासो मानोबा आंगो नांगौ जादों आंनो जोमै नोंलाय मा हारसिं दसे गाबनाय दसे मिनिलाय दसे बुखिबाय थालाय मा जादों जाबायनोसो माथो जानो आजिखालि आंनि खर'आ मा जालांखोथाय आंबो गावखौनो मिथिला गासिबो बुङो आंखौ मानसिफ्रा लोगो मोनबाथाय नोंलाय मा हारसिं बुखिलाबायबाय थानाय जाखो होननानै ओमफ्राय आं आरो जेबो थरखौनो मोना आं बुखिदों ना गाबदों ना मिनिदों आं थरखौनो मोना ओमफ्राय मानसिफोरासो आंखौ बिदिनो बुङो माबायदि जादों आं नै जोमै नों हौवाजों फाथैलाय बिसिलायखांनायनि उनावनो नोंनि खर'आ खामानि होआ बायदि जादों नों हारसिं गाबलाबायबाय थायो दसे मिनिबाय थायो दसे आरो सम नों हारसिं फाग्लि बायदि बुखियो नोंनि खर'आ खामानि होआखै नों बिदि हारसिं दाथासै नङाब्ला नोङो सानख'नो हायियाव नों फाग्लि जालांगोन मा दंबावो बे बुहुमाव आंहा गसाया आंनि खाफालखौ बिदिनो लिरदों बिनिखायनो आं बिदि जादों आंनि खाफालनि लिरनायानो बेनो नङा जोमै मानसिनि जिउआव माबा मोनसे समस्या जायोब्ला खैफोद फैयोब्ला बेखौ गासैखौबो खाफालनि लिरनाय होननानै खाफालखौ दुसिनो हाया मालाबा गावनि आखल केरेक्टाराबो मानसिखौ खैफोदाव लाबोयो आरो जेब्ला जोंनि जिउआव जोंनि न'खराव जोंनि गेजेराव खैफोदफ्रा नुजायो अब्ला जों डाइरेक्ट खाफालखौ दुसियो इसोरालाय सोरखौथो गाज्रि सोरजिदों इसोरा गावनि आखाइजों गाव मानसिखौ दानानै बियो रावखौबो नस्थ' खालामनो लुबैया मिथिगौ ना रावखौबो बियो गाज्रि संसाराव भुगिहैना थाथों खस्थ' जाम्बि जाम्बा खाना खानि जानानै थाहैथों होननानै जोंखौ रावबो गसाया सोरजिनानै हरा नाथाय जोङो गावनि माखासे आखलनि थाखायबो जोङो बिदि जानानैबो थानाङो नोंखौथ' इसोरा हाबा जाखांनायनि उनाव फाथैलाय बिसिहै नोङो जोमैनाथ' नुराखैमोन मानोथो फाथैलाय बिसि जादों नोंनि मा आखलनि थाखायसो नोङो फाथैलाय बिसि जादों दा बेखौ नों खाफालनि लिरनाय होननानै दुसिनायनि जेबो लाब गैयाना नंगौबोदां देलाय जाबायदि आंथ' थांनानै थानांगोन ना बुहुमाव नोंसानि न'आव नांगौ खामानि मावग्रा लांदो ना नैहाय जाबायलि जोंहानाव जेबो खामानियानो गैया आंनो मावजोबखायो नों सोरहानावबा नागिरहैदो थां सोरनाव मोननो खामानि उपायथ' गैला हौवाजों फाथैलाय बिसिलायबालाय आरो गावनि उदैखौथ' सुफुंनो थाखाय मावखानांसिगोन नै जोमै ओइ ददेलाहासो फिसा मोनबायनो दा बिसानोसो गथ'नि खिथाब सुनो गथ' बानो थोरसि लथा सुनो मानसि नांगौ जानो हागौ नों बिसानावनाव थांनानै रायलायहैदो नामा खनसे मासाव 5,000 मोनबाबोथ' सोलिनो हागोन दा नोङो जानाय थानाय मालाय बिसा फ्रियाव दोनगोन आरो नोंनो 5,000 कुरि फैसा होबा सोलिनो हाया नोङो नंमारगौ आरो इसा लामारगोन रायलायहैना नायदो आरो जुदि बिसाबो लायाबालाय बहाबा नागिरहैदो नै जोमैयाव थांनोसै दे गावखौ एसे जोथोन ला जियानो जाया संसाराव मानसि महरै जोनोम मोनबायब्लाथ' थांनानैबोथ' थाखानांसिगोन आरो सोरजिगिरि आंखौ लाङागौ मानि आंथ' हारसिं गोसो जाना थांनोबोथ' हाया दा बेयावखायनो इसोरा लांसान्दि गावनि उदैखौथ' सुफुंनो थाखाय मावखानांसिगोन र' दरिमाहा मा बुङो लाखि जायोना लाखि जाया लाखियाबाथ' आरो बहाबा गोजान लामायाव हान्थिलांखानांसिगोन आयौ
गसाइ दिनैनि बे दिनखौ मोननोसो संसाराव थांनानै दङमोन नामा